खुलुमबाय गोजोन फुंबिलि बाल्बा जोङो हिरायाबो जोङो नाथाय मा बाल्बा हारसिं जोंनो हायो बाल्बाबो हारसिं जोंनो हाया बेखौबो जोंनो थाखाय सोरनिबा आखाइ नांगोन हिराया सोमजियो बैसोमुथिनि बिखायाव पातालाव बेसेबा दुंहाव थासारियाव नाथाय बै हिरायाबो जोंनो थाखाय उदां अख्राङाव फैनांगोन सोरां गैयाबा सान गैयाबा हिराया जेबो ओंथि गैया हिरायाबो गावनि जोंसारनायखौ दिन्थिनो थाखाय सोरांनि हेफाजाब नांगोन बाल्बाबो जोंनो थाखाय सोरनिबा आखाइ नांगोन सोरनिबा थुनाय नांगोन सोरनिबा बै सुइचआव थुनायखौ नांगोन अब्लासो बाल्बाबो जोंगोन हिराया साननि अनगायै सोरांनि अनगायै गावहा जेबो ओंथि गैया गावहा जेबो जोंनाय गैया हिरायाबो सोरनिबा मददावसो बे बुहुमाव जोंसारनो हायो बे बाथ्रानिफ्राय नोंथांमोना मा बुजिना मोनखो उन्दै उन्दै फरायसा नोंथांमोन गथ'फोर नोंथांमोना मा बुजिना मोनखो हिरायाबो हारसिङै जोंनो हाया हिरायाबो सोरां होनो हाया बेनोबो साननि सोरां नांगोन अखाफोरनि सोरां नांगोन बाल्बाबो हारसिं जोंनो हाया बेखौबो सोरबा थुनांगोन बेबादिनो नोंथांमोनाबो हारसिङै बे बुहुमाव फैयाखै हारसिङै नोंथांमोनाबो जोनोम जायाखै नोंथांमोनाबो देरनो लावनो थाबायनो रोङाखै सोरनिबा मददावसो बेबायदि सफैनो हादों बेनिखायनो नोंथांमोना दासान नोंथाङा हारसिङैनो बे बुहुमाव गसंथानो हागोन बिदि नङा नोंथांमोना बेनिफ्राय मोनसे बोसोनखौ लानांगोन नोंथांमोनाबो माबा मोनसे देरहासार जानो लुबैदोंबा माबा मोनसे एचिभमेन्ट खालामनो लुबैदोंबा नोंथांमोनाबो सोरनिबा मदद लानांगोन फोरोंगिरिनि मदद लानांगोन बिमा बिफानि मदद लानांगोन सोरनिबा बाथ्रा लानांगोन सोरनिबा बोसोन लानांगोन नङाब्ला नोंथाङा बे बुहुमाव देरहासार जानो हानाय नङा नोंथाङा गावखौनो दासान आंनो गासैखौबो रोंजोबगो आं गासैबो मिथिखागोन नोंथाङा जेबो मिथिया नोंथांखौ सोरबासो फोरोंदो सोरनिबा फोरोंनायावसो नोंथाङा बेसिम सफैदो सोरनिबा अननायावसो नोंथाङा बेसिम सफैदो बेनिखायनो गेदेरखौ सनमान खालामनो सोलों बिमा बिफाखौ सनमान खालामनो सोलों गेदेर मानसिया फोरोंगिरिया गोरों गोरा सुबुङा मोजां लामा दिन्थिबा बै लामाखौ एसेबाबो फल' खालामनो सोलों आं बेखौनो नोंथांमोनखौ बुंगोन जुदि नोंथाङा गासैखौबो नेवसिनानै गावनि बादिनो जुदि सोलियोबा नोंथाङा बे बुहुमाव गोथां हिसाबैनो गोथां नुदोंबाबो नोंथहा गोथै नोंथाङा जेबो फांसन गैया नोंथाङा जेबो भेलु गैया नोंथाङा जेबो बेसेन गैया बे बुहुमाव आंनि उन्दै उन्दै फरायसा नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजि गोजोन्थों।